네, guys, puras nih sound system hari ini guys, nunggu. Address tuh kau langsung. Hagravari. Jadi lagi contact kau pari buat tension lah. Number di dia. Guys, mana dah di kalamas tuh pura music system ini terkait. Bahkan party jaga, party apa itu jaga. Tapi bahkan konnai, musanai jaga, ini konnai, ini kongen, musakan ada. Bicara first birthday celebration, sahani namau, Parisa Brahmani namau, and जोंनि anniversary मोननैजों मोनसे पार्टी नै डेन्जार थांफु जायो साला नै सफैबाय जोंना आलासिफोरा दैमु सफैबाय ओमफ्राय माबा GDX ओइ वेलकाम बै इथिं ओइ सिगांथिं लांदो साहा बागानाव GDX dah. Mr. Dimu. First birthday gitu ya di celebrate kami finally. Alas patang karba coba. Mami. Bisa ini. Welcome. Gisna thabai sopine ne. Mr. Dimu. Jini festival. GDX ओरैहा बेवहायफोर गोजा थेंक इउ फैनायनि सफैनायनि थेंक इउ गोजोननाय थाबाय नै हामफैया जोंना बेवहाय हामफैया खुलुमबाय लामाफ्राव जेबो खस्थ' मोनाखै दा बरिया लामायाव खस्थ' मोनाखै दा लामायाव एसे सोङै फैबाय अके लकेसन हरखादोंमोन आङो औ नैबे गामिनि हाबनायाव जाने अनसु बिथाङा रेडि खालामगासिनो दङ पुरा डेक'रेसन बानायग्रा बेनो पुरा रेडि खालामगासिनो दङ जाथारसिगोन बारा गोबाव गैला नै जोंहा बिथां अनसुआ गासैबो रेडि खालामगासिनो दङ मानोना बिथाङा एक्सपिरियेन्स गोनांखा दा जोङो केकखौ एसे डेक'रेसन खालामदों जाहाथे एसे मोजांसिन नुसिनो आरो नङा होमबा अनसु yes दा नै पुरा खालामगासिनो दङ रेडि ओरैयाव अनसु दङ गासैबो न'नि दंजोबो बुन्दु सफैबाय ना सफैबाय माखासेयालाय माखासेया फैगासिनो दं दा फार्स्ट बार्थडे सेलिब्रेशनजों लोगोसे जोंहा बिथां फुंखा आरो आंनिनो बियानै बिउटि बिथांमोननि गोथार जुलिनि एबा एनिभार्सारि दा बे हाबाफारियावहाय नुजाफैनो हानाय बाय बाहागि न'खरनि जाथि बंस आरो गामिनि रायजो राजा लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय लोगोरि आरो आइ आफा बिब' बिनानाव फंबाय गासैनिसिमबो गोजोन बावहरनायजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ जागायजेननो आखायाव लाबाय दा बिथाङा आंखौ हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय थोंजोङै माइकखौ गथायबाय दा आङो उफाय गैया बेखाय आङो माइकखौ आखायाव मोनबाय जेला आंबोथ' खम नङा जाहैबाय बेखाय दा आङो बे हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय आखायाव लाबाय दा बेयावहाय माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा न'खरनि बिगोमा आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय दा दिनै जोंहा आंनिनो बुन्दुबो लोगोसे आंखौ बियो फुंखाया बेहावबो जायो दे मानोना आंनि आनैसो बिउटिया आंनि बिसिनि बियानै जायो आरो आंनि बिसिखौ आनै जायो बे हिसाबै बियो आंखौ बिहाव जाबाय नालाय बिथाङा बन्दुआबो आंखौ बिहाव जायो आरो दा गेजेरावनो बिदि सोलिलायो दा बिथां बन्दु फुंखा आरो जोंहा आनैसो बिउटिनि जुलिनि सान
एबा वेडिं एनिभार्सारि लोगोसे बिथांमोननिनो अनसुलि सेथि फिसाजो परिसानि फार्स्ट बार्थडे सेथि बोसोरारि जोनोम सान फालिनाय बे हाबाफारियाव दायो जोंहा गिबियावनो केक हागोन बिथांमोना खेबसेयैनो जयै दा बिनि सिगां जोङो बिथां फुंखा ब्रह्मनि असे बिमा बिफा आरो लोगोसे जोंहा आनैसो बिउटिनि असे बिमा बिफा बिथांमोनखौ दिनै साइनासालि सिङाव गसंफैनो खावलायबाय बिथांमोना सिनायथि होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो नागिरदों दा बेखायनो नोंथांमोनखौ नैबेहाय फैनो थाखाय खावलायहरबाय दा नैबे समाव बयबो सफैनानै जोंनि न'खरनि लोगोसे आंनि आंगो लोगोफोर आरो लोगोसे रायजो राजा नोंथांमोन दा जों नैबे आंनि आइ आफा लोगोसे बिहाव बिखुनजोखौ सिनायथि होनायनि सिगां आंजों हांख्रायना लाबोजानाय आंनिनो बन्धु आरो लोगोसे बिहाव जानाय सोमोन्दो आरो लोगोसे जोंनिनो क्लासमेटखा एखे कलेजाव फरायनाय बिथांखौ आं फार्स्ट गिबियावनो गांसे आर'नाइजों बरायग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय नांलायामोन थेवबो बरायनाय थाबाय खावलायबाय आखाइ हमनाय बयबो रायजोबो गोजोननाय थाबाय मोनसिमबो दा जोङो दायो नेक्स्टआव आंनिनो असे आंगो बिमा बिफा लोगोसे बिहाव बिखुनजोखौ आर'नाइजों बरायनायखौ लानाय जाबाय दा बेखायनो आङो दायो बिनि हाबाफारिखौ बिथां मलिननो गथायनाय जाबाय गोजोन्थों जोंहा फुंखा ब्रह्मनि बिमा बिफा आरो लोगोसे बिउटिनि बिमा बिफा नोंथांमोना फैनांगौ गिबियावनो जोंहा फुंखा ब्रह्मनि बिहाव बिखुनजोखौ सिनायथि होग्रोनो आखायाव लाबाय बिथांमोना आलासि हिसाबै बा न'खरनि मानगोनां सोद्रोमा होनांसिगोन नङा होमबा बिहाव बिखुनजो जाबाय जेला दा बेखायनो बिथांमोनखौ सिनायथि होग्रोनो थाखाय खावलाय थाबाय गिबियावनो नै फुंखा ब्रह्मनि असे बिहाव बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय नाथाय खबना हो बयबो आरो लोगोसेनो नै बिथांनिनो असे बिसि फुंखा ब्रह्मनि बिखुनजो एबा जोंहा बिउटि आनैसोनि बिमा असे बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे आर'नाइ गांसेजों मान बावनो खावलायबाय दा बेजों लोगोसे जोंहा एसे बिउटिखौ मान फालिखौ बावनो थाखाय खावलायगोन जोंहा आनैसो बिउटिनि बिहावखौ एबा फुंखा ब्रह्मनि बिफाखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय लोगोसे आनैसोखौ गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय दायो बेजों लोगोसे जोंहा फुंखा ब्रह्मनि असे बिमा लोगोसे बिउटिनि आइखुनजो होनांसिगोन बिथांखौबो मान फालि बावनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जागायनायजों लोगोसे जोंहा हाबानि वेडिं एनिभार्सारि आरो लोगोसे जोंहा परिसानि सेथि जोनोम सानखौ फालिनायनि लोब्बा लाखिनानै जितु केक हानाय हाबाफारि बेखौ जागायनो थाखाय खावलायबाय दा जों बे समाव केकखौ जोङो होसिगोन बिनिफ्राय जोङो हानाय जासिगोन दा बेखायनो जि हायो रायजो राजाफोरखौ एसे सिगाङाव आवगायबोनो थाखाय खावलायबाय जाहाथे पार्टि वेस्ट खालामनो एसे समायसिनो आरो दा फैदो बयबो खाथियाव ओरै राउन्ड जानोसै नामा राउन्ड जानोसै गसंनानै बयबो गसंनानै बयबो फै सिगांजों खौसेयै जोङो 1 मिनिट आरज गाबगोन
सिरिबाङै गसंनानै बेनि उनावहाय जोङो केक हानाय हाबाफारिखौ मावफुंगोन गथ'खौ लाबो थांसै औ देलाय आं र' मोनसे जायगायावसो दं जाबायना होमबा बे समाव जोङो केक हानायनि सिगां जों बयबो मोनसे खामानियाव दं 7 मिनिट आवाज गाबनि जाहाथे जोंहा फुंखा आरो बिउटिनि गोथार जुलि जानानै बोसोर बोसोर मोजाङै मोजां आलो गोजोन रायजो मोनजालांगोन आरो लोगोसे बिथांमोननिनो सेथि फिसाजो गरिसायाबो मोजाङै मोजां आलो गोजोनै देरलांनानै रंजा बाजायै गिदिर गोलाव जालांनानै गोरों गोरा जानो हायो मानसि मोजां गिदिर गोलाव मानसि जानो हायो इयुनावहाय जाफुंसार जानो हायो बिनि थाखाय बिथांमोन बिमा बिफा आरो फिसाजोनि थाखाय जोङो खेबसेयैनो आफा इसोरनिसिम आरज गाबो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, my daughter. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. बयजोंबो हांख्रायजाग्रा एक्टर लोगोसे सिंगार दा लोगोसे बिथाङा गोबां खामानि मावबाय बर' सिनेमा भारताव दा बिथांखौ जों नैबाव दोंसे गानजों जोंनि स्टेज प्रग्रामखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय दा नै फालाया आंनावसो गोलैमारजोबो नामा मेथाइ रोजाबनो खावलायबाय उफाय गैला दोंसे रोजाबना होनोसै आङो गोसो थोनाय मोजां मोननाय आंनि नै ओंखाम जागासिनो दङ जोंना लोगोफ्रा नै डेमुआ ओरै हाम्फे बेवाय ओरै बेवाय नै GDX नै जादो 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 बन्धु आरो फैनायनि थाखाय थेंक इउ पेरिसानि बार्थडेआव दिनै फैनानै मोजां नांबाय पेरिसा नोंथ' गोसोआव गैबावा खोमा पारिसा पारिसा दा नै आलासिफ्रा ओंखाम जाबाय बन्धु जाबायना जाबाय दा जागासिनो ना दे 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 जादो जासाबदो औ औ ओरै नै हाम्फायाबो दौबाय उन्दैनो फिसाजोनो दौबाय दे दे जादो दे जादो बेबो खनो हाम्फायाबो मोसायो नैबे जोंहानि बिमा
गान खनबाय जोंना बन्दुआ लागाव बार्डेआव आंनियाव Abuja simenjeng Black Tiger simenjeng Hostala building ni kunca dalai kenai baidi Kebayang nengno gosoku Shona Kebayang nengno gosoku Kalia simenjeng Abuja simenjeng Black Tiger simenjeng Hostala building ni kunca dalai kenai baidi Kebayang nengno gosoku hampir sama. Kebayang nengno gosoku Full dong. Zaro, Ani Zaro, Zaro.